गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै एन्डा फिथाइ जानानै सा 25 उन्दै फरायसाफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। सा 25 फरायसाफोरनि मादाव सा 13 फरायसाफोरखौनो काजलगावनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला एन्डा फिथाइ गोबां जानायनि जाहोनाव उन्दै गथ'साफ्रा गोबानायजों लोगोसे मेगन गोथौ थांनाय जादों आरो खायफाया मोखां बुदों होननानैबो फोरमायथिदों। फरायसाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सासे गेदेर सुबुङा बिथांमोननो मिथिहोदोंमोन दि एन्डा फिथाइखौ जायोब्ला नारेंखल फिथाइ बायदि मोनजायो होननानै जायनि जाहोनाव उन्दै फरायसाफोर गासै सा 25 उन्दै फरायसाफोरा एन्डा फिथाइखौ जादोंमोन आरो बांद्राय एन्डा फिथाइ जानायनि जाहोनावनो बेबायदि भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों डक्टराबो। चिरां जिल्ला बिजनी फानबारिनि 2 नं बेलगुरि गुदि फरायसालिनि फरायसाफोरानो बे जेंनाजों भुगिनो गोनां जादों। सा 25 मादाव सा 13खौ काजलगावनि जेएसबि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों आरो माखासेखौ फानबारियावनो फाहामथाय होनाय जादों होननानै फोरमायथिदों। फाहामथाय होनायनि उनाव दा स्टेबलआव फैबाय अदेबानि मोजां थासारियाव फैबाय होननानैबो फोरमायथिदों काजलगावनि सोरखारि देहा फाहामसालिनि डक्टरा। गोदान बोसोरनि गोजोनथाव रादाब सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय नोंथाङाबो गावगावनि न'निफ्राय गोजानाव थानानै साख्रि मावनो गोनां जादोंब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। रायजो सोरखारनि सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब रायजो सोरखारा 1 जानुवारिनिफ्राय बेखेवनानै होसिगोन मिउचुएल ट्रेन्सफारनि पर्टेलखौ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे खौरांखौ फोरमायथिदों। 1 जानुवारिनिफ्राय लानानै 28 फेब्रुवारिसिम एप्लाइ खालामनो हागोन। बेनि उनाव एप्लिकेशनखौ नायबिजिरनानै पर्टेलाव एंगारनानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि कम्पिउटार प्रसेसनि गेजेरजोंनो मिउचुएल ट्रेन्सफार खालामनाय जागोन। कम्पिउटारानो सोंगोन जुदि मिउचुएल ट्रेन्सफार लानो गोसो दं होननानै बाटनाव थुयोब्लानो कम्पिउटारावनो मिउचुएल ट्रेन्सफारनि अर्डारा ओंखारगोन होननानैबो फोरमायथिबावदों। मिउचुएल ट्रेन्सफारनि सोमोन्दै मोजाङै मिथिबावनोब्ला सर्व शिक्षा अभियाननि फोरोंगिरिफोरनाव सोंनानै मिथिनानै लानो हागोन होननानैबो बुंथियो। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि मिउचुएल ट्रेन्सफारा एखे बिफान आरो एखे पे स्केल थानाय सोरखारि मावथिफोरनि गेजेरावसो जागोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिसनि रिटेन आनजादनि सायावबो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों दि फेब्रुवारि दाननि गेजेरावनो रिटेन आनजादा जागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो एडिआरइनि सिङाव आसामनि 3rd आरो 4th ग्रेडनि गासै आनजादनि रिजाल्टखौनो बा फिथाइखौनो फेब्रुवारि दाननि जोबनायाव नङाबा मार्च दाननि गिबि सप्तायावनो फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों। खोथा होनाय बायदि 30,000 साख्रियाव थिसनगोन होननानैबो बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फाइनान्सआव गारि लायोब्ला नोंथाङाबो सांग्रां जा। महिन्द्र फाइनान्स कम्पानिनि पाठशाला ब्रान्चनिफ्राय फाइनान्सआव बोलेर' गारि लानानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों बाक्सानि किरण ब्रह्म मुंनि सासे सुबुङा। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयावनो फाइनान्सआव बोलेर' गारिखौ लादोंमोन आरो 2022 मायथाइनि नभेम्बर दानाव इनस्टलमेन्टआ जोब्बायमोन। इनस्टलमेन्ट जोबखांनायनि उनाव एनअसि लांनो फैनायावसो माखासे खोथा मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। थांनाय 2020 मायथाइनि एप्रिल, मे, जुन, जुलाइ आरो आगस्त दान मोनबानि इनस्टलमेन्टखौ फाइनान्स कम्पानिया दानाखै नाथाय बेखौ फाइनान्स कम्पानिनिफ्रायबो जेबो मिथिहोआखै होननानै फोरमायथिदों। जायनाखि अट' डेबिट दंखायो बेनिखायनो दान मोनबानिखौ दाननाय बा दानिखौ थट गैयामोन होननानैबो फोरमायथिबावो। नाथाय दा 5 दान दानैनि थाखाय गुबै होनांगौ रांजों उइथ कम्पाउन्ड इन्टारेस्ट गोबां रां होनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। सिगाङाव दानफायाव 17,200 रां दानोमोन आरो दान मोनबायाव 86,000 रां जायोमोन। नाथाय दा उइथ कम्पाउन्ड इन्टारेस्ट दानफायाव 36,600 रां आरो 5 दानाव 1,83,000 रां जादों जायखौ सुख'नो हायैनि थाखाय खम बेसेनावनो बोलेर' गारिखौ गुबुननो फाननो गोनां जादों जाहाथे लनखौ सुख'नो हायो। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयाव COVID-19 नि थाखाय जानाय लकडाउननि समाव सोरखारनिफ्राय बेखौनो फोरमायथिदोंमोन दि जाहाथे रावनिबो इनस्टलमेन्ट बा EMI खौ दाना बे लेखायैनो बोलेर' गारि बायनाय समावबो किरण ब्रह्मनि 5 दाननि इनस्टलमेन्टखौ दाननाय जायाखैमोन। नाथाय दा उइथ कम्पाउन्ड इन्टारेस्ट गोबां रां होनो गोनां जादों बेनिखायनो सोरखारा जाहाथे बेनि सायाव राहा लायो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा।
गुवाहाटीयाव सानफ्रामबो मानसि बुथारनाय जाथाय जायो क्राइमनि गुबै जायगा जानो थांगासिनो दङ गुवाहाटी नोगोरा बे खेबाव फिन सासे फरायसा आरो सासे गारि सालायग्रानि गोथै देहाखौ बोखांनो हादों जालुकबारियाव बुरलुंबुथुराव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों 13 बोसोर बैसोनि जुहि दासजों लोगोसे गारि सालायग्रा हिरक ज्योति दासनि गोथै देहाखौ सीसीटीवी केमेरायाव नुजाथिनाय बायदिब्ला हरनि 2:30 समाव हिरक ज्योति दासआ जुहि दासनि न'आव थांनानै जुहि दासखौ लानानै फैदोंमोन बे साननिफ्रायनो अदेबानि थांनाय 3 साननिफ्रायनो गोमानानै दंमोन जुहि दासजों लोगोसे गारि सालायग्रा हिरक ज्योति दासआ दा बिथांमोननि गोथै देहाखौ बुरलुंबुथुराव गोजावनानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला हिरक ज्योति दासआ गारिजों जुहि दासखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामोमोन ओजोंहाय हिरक ज्योति दासआ जुलि जाखानायमोन नाथाय हिरक ज्योति दास आरो जुहि दासनि गेजेराव इनाय मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन बेखौ नखरनिफ्रा गनायैनि थाखायनो सानैबो गावसोरनि जिउखौ फोजोबनो थांखि लादों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों दा नायबिजिरनाया जागासिनो दङ 30थि आसाम मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिप 2024आ क'क्राझाराव जागायबाय क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 27, 28, 29 आरो 30 सानब्रैनि हाबाफारिजों खुंजागोन 30थि आसाम मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिपआ गुबुन गुबुन गेलेनाय जेरै शर्ट पुट हाई जाम्प लं जाम्प खारनाय डिस्कास थ्र' आरो गुबुन गुबुन गेलेनाय थागोन आसामनि 33 जिल्लानिफ्राय गासै 1,208 गेलेगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों आरो 35निफ्राय 95 बोसोर बैसोनि गेलेगिरिफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन मैयानि जागायजेननाय सानाव एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे मन्त्रि अरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों थांनाय 2000 मायथाइयावनो आसाम मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिपखौ खुंनाय जादोंमोन बेनि उनाव 24 बोसोर खुङालासे थानायनि उनाव दा फिन बेखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि गेलेनाया बैसोजों सोमोन्दो गैया बेनिखायनो गेलेनायाव 95 बोसोर बैसोनियाबो बाहागो लानो हागोन आजिरा मोनखांनायनि उनाव ओरैनो थानानै बेमार आजार जायो बेनिखायनो 95 बोसोर बैसोसिम बेयाव गेलेनायाव बाहागो लानो हागोन होननानै फोरमायथि बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि 30थि आसाम मास्टार्स एथलेटिक चेम्पियनशिपआव मोन 2 केटेगरि थागोन मोनफ्रोम 5 बोसोर गेपनि उनाव मोनसे केटेगरि थागोन बेबायदिनो गासै मोन 2 केटेगरि थागोन होननानै फोरमायथियो गाहाय फोरोंगिरि अनिल नाथखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय फरायसाफोरजों गाज्रि आखुथाय बाहायनायनि थाखायनो गाहाय फोरोंगिरि अनिल नाथखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय मरिगावनि गंसे सोरखारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन अनिल नाथआ फरायसाफोरा लिरनानै अजद होनायनि उनावनो फोरोंगिरिनि गाज्रि आखुथाया सोराङाव फैदों फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गाहाय फोरोंगिरिया फरायसुलिफोरजों गाज्रि आखुथाय बाहायनायजों लोगोसे फरायसुलिफोरनि मोदोमाव गाज्रियैबो आखाय होयोमोन फरायसालियाव बेबायदि खालामनायनि अनगायैबो टिउसन फोरोंनायनि मुङाव फरायसाफोरनि न'आव फैनायावबो बेबायदि खालामोमोन होननानै फरायसाफोरा अजद होदोंमोन फरायसाफोरा अजद होनायनि उनावनो CWCआ मरिगाव जिल्ला प्रशासननो अजद हैदोंमोन बेनि उनावनो नायबिजिरनानै गाहाय फोरोंगिरि अनिल नाथखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों सा 22 फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि आखुथाय बाहायनायनि थाखायनो गाहाय फोरोंगिरि अनिल नाथखौ सासपेन्ड खालामनाय जादों गोथार बर'दिन आरो गोदान बोसोर फैनाय गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै गोथार बर'दिन आरो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोजोनथाव रादाब 3 जानुवारिनि सिगां बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन बायदि बायदि अफार शाइन 100 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन SB 160 मटरसाइकेल बायोब्ला 2000 रां केशबेक मोननो हागोन बेनि अनगायैबो 3 जानुवारि 2025नि सिगां मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथांमोनहा 3000 रांबो सेभ खालामनो हागोन लोगोसेनो काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमाव मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला ल' डाउन पेमेन्ट अदेबानि खम रां होग्रोनानैनो मोननो हागोन लोगोसे एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे ब्लेक हेटबो मोननो हागोन अब्ला नोंथाङा माखौथो गोबाव खालामखो थाबैनो काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लाबोदों मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों